जों B.Ed D.Led 2018 sponsor जों थांनाय 24 तारिखआव 24 आगष्टआव जों काहे डेपुटेशन मानि सिनि कोर्स पिदाति पारि ना बेगै वेलफेयर जों कारण सिनि एग्जाम बस कांगो तिके आप्रो वेलफेयर सं सङो जरा सानका 10 तारिख 10 दिन जरा दिनै के 10 दिन जरा से 3 तारिखआव पाइ थांका हापन जों ते जरा 14 दिन रुइ जों तिनि मालाnya फाइका मालायनि खरे फाइमेन यागलो नुका बाके जनि खबर माने बस कांगो पुलिस गोबां मा खैरुङै जानि जा बर' जों हपले प्र हामना रलिया उलके जों रिक्वेस्ट थाइका जहाय हाय माने जों एग्जाम से मारे yang pala पुलिस जों हामना परमिशन रखा के प्रक साउजे ऑफिसर डायरेक्टर साहेब जों कोरोना मानजा कोरोना पॉजिटिव नहीं के जों बिसिं हाबि थांनो नुका ऑफिसर डायरेक्टर साहेब जॉइंट डायरेक्टर एडिशनल डायरेक्टर साहेब तो पुरिnya फिया गुबुन ऑफिस रक्सलै दं गा जागासिन सुमु खायता कोरोना मानजा खांगित पूरा ऑफिस नो क्वारंटाइन में सैनिटाइज खानि करतों मानि फिया तिनी खाके तांग तिना के ऑफिस चलै दं आजासिन कि मीटिंग दं के बाक्साना संग के बाक्स के साउ नासिनि फाइनाय के बाक्साना के बाक्स के साउ सालेनि परे फाइनाय के कुमुकुबुर बाहायनां दं के तांग कानि का चमानसा द जस पनंग सिदुं बाबो सार सारसं साइमानाय फिया जों तिनि मालानि फाइमेनि जों मा खायजुंनि कारण के फाइनाय बिसबार रगो न सिनि फर्म फिल अप चलने नि खनाका के कॉलेज संग रां सान हरि जनखा जे नों रां रिमे के न फर्म फिल अप मा खाया के जों स्टुडेन्ट स्वाभाविक जों खावकि मुं खाया कारण फर्म फिल अप जों ताबो जरा मिथिं खाइमे के भिसा जों हाया सुमा तंखिनाय ग बोसोर सिन कोर्स पाइमे आं लाइटा गामि सार संग थापबाय बंनि इनिशिएटिभ कोनो स्टेप ना हरै डिसिजन ना हरै जोङो किने रां फापा किलार फाइदों हनै एबा परतो 10 दिन जरा सानजाबा ता मान सुकासिन बगे नि मालाnya फेमिनि फेबो जों ते परगा मालाय मानलिया परक सिगांनि सिमिनो माने मालाय वे पर फैजागि ता फैजागि हनै ता माने पर बिसय जों मालाय सिमालिया कोनो रिप्रेजेंटेटिभ फान बकलां जायगा आमबे जों तिनि बेलायनि निरा थांजाकता तिन थिनां बेलाय जों मनागन हुरि जाखा जों प्राइवेशन फर स्टुडेन्ट B.Ed D.Led बेलाय केनो जों त माना लाय जाक तिनि थिनां ताम नाय हनै दा बसा ताम खायने मानसि जों जदि उनि आंके जों स्टुडेन्ट वान सुका जों बर बाय डेपुटेशन रखा अनेक बार मालाय पर जरा सानो जरा सान बकुन आनसरिमिया जों ता वान सुकि दं का जों स्टुडेन्ट वान सुलाय का ताबो उनि आंके जों लीगल फाइट खसने नि लीगल गतबे जों आइन मतबे जे फिन सामु फाइट दं जों खायनाय कारण जिन थानि साफिसिएन्ट प्रुफ दं साफिसिएन्ट एविडेन्स दं आबन फानमे जों लीगल फाइट थांनायनि जों आनसुलाय का कोनो मथा बाय करंजाक दा हे कोनो मथा बे करंजाक जों सुदु 2018-20 गोटे बेले फेनि B.Ed D.Led स्पॉन्सर स्टूडेंट बेस निमो आनमुरगनि देबरमा